दा बर्थमान जिबायदि दा जों सेक्रेटारिनि जों सब लोगो नांनानै जे खेलानि थाखाय जों गेलेगासिनो दङ आरो इनि थाखायनो जे बेलेग हारि मानसिफोरा फैनानै बे 9टा काउन्सिलनिफ्राय 10टा दङ खिन्थु 8टा बाहागो लानानै फैनायाव इसोर सब मानसिफोर फैनानै जे जोंजों मिलाप्रिति जादों आरो जोंजों मिलाप्रिति जायाबा माबोरै सोलिगोन जोंनि मानसिफोर माबोरै बेबहार खालामदों मा खालामाखै इसोर थांनानै इसोर काउन्सिलाव बुंबोला इसोरबो आग्रह जागोन नोंगौ दे जों बेबायदि मोनदोंबा जोंबो थांनो सेस्था लागोन आरो जोंनि मानसिखौ लेंनानै इसोर सेस्था लागोन बेनि थाखायनो दा जे काउन्सिलनि थाखायनो सब जमा जानानै गेलेनाय थाखायनो बिनि बाथ्राया जे सब मानसिजों काउन्सिल टु काउन्सिल जों मिलाप्रिति थानांगोन जोंनि जुलाइजों थायाब्ला मिलाप्रिति थायाब्ला दा जोंना काउन्सिलफ्रा कुनु आगुवायनो थांनो हानाय नङा बिनि थाखायनो जोंनि प्रमद बर' सारा दा बिनि थाखाय सब मानसिजों रायज्लायनाय अफिसारजों रायज्लायनाय बा इसोर जे मन्त्रि एमएलए रायज्लायनानै कमप्लिट बाथ्राखौ लानानै जों एसि सिडिउलखौ दा गेलेनाय आरम्भ खालामगासिनो दङ आरो गेलेगासिनो दङ आरो इनो साननै सानथामनि उनाव 23 तारिखसिम फाइनाल खेला जागोन क'क्राझाराव दा आरो इयो 22 तारिखआव जोंहा सेमिफाइनाल जागोन आरो इनि थाखाय जेसे मानसि दं इयाव नायनायफोर बा जोंनि जितु मुसलपुर बाक्सा एरियानि जेसे मानसिफोरनो फैनानै आं खावलायबाय आरो मोजां नायथोसै नायनानै जेन 23आव क'क्राझार थांनानै जेन नायनो हायो इखो फाइनालखौ नायनो थाखाय आं इयुनाव नोंथांमोना आइएसएल आव हरनायनि माबाफोर थांखि दं नामा इखौनो बुंदों दा जों जे दानिफ्राय जे गेलेयाबा दानिफ्राय सिलेक्सन खालामा दा जाय सायाव जना जों सिलेक्सन खालामगासिनो दं सोर मोजां जागोन सोर मोजां गेलेदो बे मानसिफोरखौ नामखौ जों लागोन लानाय नाम्बारखौ लानानै नामखौ लानानै जेन इसोरखौ सिगां गेलेनाय थाखायनो जों स्टेटआव जों लांनायनि सेस्था लागोन आरो स्टेटआव लांबासो स्टेटनिफ्रायसो सेन्ट्रेलाव गेलेनो हागोन बेखौ जों लादो आरो नाथाय बेखौनो माखासे रायजोफोरा सापर्ट होआखै जेनेबा पस्टार बायदिसिना बिसिदों इसो दुरबित्त'फोरासो इनो खालामगोन मानसिफोरा मा खालामो जों मिथिगो मोजां खालामनो खामानि मावनायफोरखौ मेगन सायो होनो खोन्थायोनो बिनि थाखाय मेगन सानाय साना थाथोंसै जों गेलेगासिनो दङ आरो मानसि फैनायाव मानसि फैगासिनो दं मानसि जनो जागा गैया माबा गैया दा बेसे मानसि दं इयाव नुदों नुवाखै दा इसोरबो इसे लाजि मोनदों दा जोंसो मानसिफोरखौ बुंबाय जे बिदि जादों होननानै बुंनागासिनो दङ खिन्थु इसोर मानियाखै रावबो मानियाखै सब मानसिफोर फैदो नायदो आरामसे नायना दङ आरो बिराद आनन्द फुर्तियाव दङ बिनि थासारिफोरा माबोरै इसोरबो फैदो सिरि नायना दङ खिन्थु जि मानसिया बदमास जि मानसिया दुरबित्त इसोरथ' उल्टा पाल्टा खालामगोनानो उल्टा पाल्टा खालामनाय बेबायदि मानसि थायो न'आवबो थायो बिदा फंबायनि गेजेरावबो थायो नांलाय खुंलाय खालामनाय बिमाखौनो बुंनाय थायो बेबायदि जोंनि मा बेलेग डिपार्टमेन्टआव बा बेलेग पार्टियावबो बिदि थायो बिदि खालामगासिनो दङ खिन्थु जि मानसिया खालामदो इसोर पानिशमेन्ट मोनदो बेनो दिनैनि बे बादायलायनाया बबे हान्जा जादों दा बर्तमानथ' त्रिपुरा 1 गल होना दोनदो थारमाने जोङो माबा डिमा हासावखौ दा डिमा हासावबो मोजां गेलेदो इसोरबो गेलेदो खिन्थु त्रिपुराया सिगांनिख्रुइ बहुत मोजां गेलेदो दिनै आं बिराद खुसि खारन सिगां फार्स्ट गेलेनायाव जिबायदि गेलेयोमोन आं एकदम ओइ जे जोंहा नारें बल गेलेनाय बिसोरसो मोन्दोंमोन खिन्थु दिनै खेलाया उत्तेजित जादों मोजां जादों बेनि थाखाय सब अभिनन्दन जानायबाय आं सब मानसिफोरखौ आं प्रनाम जानायबाय